नों आंखौ निमाहा हो अलंबार आं दि नोंखौ मा बुंफ्लांखो बेयाव नोंनि जेबो दाय गैया अनजालि दाया आंनि खाफालनिसो बिदिब्ला नों आंखौ निमाहा होआखै अलंबार आं बायदि सासे दुथां फान्दायसुला मानसिया निमाहा होनायनि मा मोन्थाय दं बिब्दिब्ला मानसिया खनसे दाय मावफ्लांबाबो निमाहा गैया अनजालि आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लाबो बावनो हाया बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय अलंबार निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो बानायनानै लाबाय बे गिटार अलंबार थार अनजालि अनजालि I love you I love you too बाथ्राया बिदि नङा अनजालि आं नोंखौ जेब्लायबो बावनो हाया बिदिब्ला नों आंखौ निमाहा होबाय अलंबार निमाहाखौथ' आं माब्लाबानो होबाय आरो गोरबोनिबो खालामना लाबाय आं सोर बे गामिनि आंथ' गुबुन जायगानिसो बिदिब्ला आंखौ सोर अननो अलंबार I love you too I love you too सना आं ओरैबायदि सिमां नुयो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि थुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानिनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 नोंखौ मोननो आसा खायसे नुखो ना माखो ना खाफालनि लिरनायावसो दंखायो ना माखायो फाग्ला बायदिसो सानोब्ला मोनो आङो आखाइनि रेखायावसो दंखायो ना माखायो गोसोखांबाय थानो खायसे नुयो ना मायोथाय फाग्लि बायदिसो सानोब्ला मोनो आंबो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंना नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय
सना एरैनो जायो नङै नङै बाथ्राफोरखौ मानो सानो जोमै गैयाब्लाबोथ' अखा हायो रजे नों माबायदि सिमां नुयो सना आं ओरैबायदि सिमां नुयो बुंनायसाय नोंजोंनो सना आं जुलि जानाय नोंखौ लानानैनो आं संसार जानाय सना नोंलाय माबायदि सिमां नुयो राजा आंबो ओरैबायदि सिमां नुयो माबायदि तुला जोमै सा सा बिरबाय बिरबाय राजा रानीनि मुकुट गाननानै बेरायलायनाय हे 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 हो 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 हा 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 अनजालि साहा लोंदो हेलौ सोर जाखो आदा बबेनिफ्राय बुंदों नोंलाय हा एयारपर्ट सफैबाय औ आं सफैबाय मोजां अनजालिनो होनाय अनजालि नै पाप्पानि फन Hello, Papa? Yes, I'm very much happy here. नों फैगासिनो दं ना? औ आइ आं थांगासिनो दङ सफैबाय नामा? मोजां मोजां जागोन दे Okay, bye. Thank you. बेयाव होन नामा Papa फैगासिनो दं. नै नोंनि पाप्पाया सफैबायानो Papa! हेलो माय डियर चाइल्ड Papa! अनजालि नों मोजाङै दंना आइ मोजाङैनो दङ. हामबाय समबारु नोंसोर माब्रै दं आदा गसाइनि अननायाव जों बयबो मोजाङैनो दङ फैदो बेयाव होन दे नों जायगायाव फैनानै माबायदि मोनदों जोबोद मोजां पापा बे जायगानि दै बार आबहावा आरो मानसिफ्राबो जोबोद अनजाथाव आरो very simple. आच्छा मानोना बे जायगानो नोम्फानि जोनोम जायगा नों सानबेसे थागोन पापा? सानबेसे थागोन माने आं नोंखौसो लांनो फैदों आं दानो थांथ'आ पापा रिजाल्ट होनो आरो दानसे दंबावो ना अनजालि नों बे जायगाखौ मुहिनि नांबाय दङासै आइ आंनि पापानि जोनोम जायगा नालाय नोंथ' नोंनि आफाजों थांफासिगोन ना अनजालि थांनानैथ' नों जोंखौ बे गामिखौ बावलांसिगोन ना दस्राखौ बावलाबो आं सासे मानसिखौ बावनो हानाय नङा जाय आंनि जिउआव बै फैलाव अख्रांनि सुदेम बार बारलांहोनो हादों बै मानसिया जोबोद खाफाल गोनां अनजालि जाय नोंनि गोसोखौ
सुदेम होनो हादों आरो आंहा नोंसोर सानैनि सायाव अराय गोजोननाय थागोन। आरो मा होनो हाबावगोन आंनो? आंहा आरो मा दंबावो आंनि गोरबोनि अननायनि अनगायै? आंनो बेखौनो नांगौ अलंबार, गोरबोनि अननाय, जाय अननायखौ आं जिउनि जोबथा समसिम मोननो हास्थायो। बे मानसिया रावबो नङा अलंबार, बियो नैबेसो। मा होनदों नों अनजालि? नोंगौ अलंबार, बै फैलाव अख्रांनि सुदेम बारा नोंनो। आं नोंनो मा होननानै फोरमायबावनो? आं दि दिनै बेसेबां खुसि, नाथाय नोंदि थांसिगोन नङा होमबा? नों गैयाबादि आं बेसेबां लांदां मोनगोन। आं बेखौबो सुफुंनो हायो, माब्रै अनजालि? नाथाय नों आंनो खोथा होग्रोनांगोन। आं आंनि जिउखौबो होनो राजि अनजालि। नाङा अलंबार, जिउ नङा, नों खालि आंखौ अराय अननायनि लैथोआव फोजावनांगोन। अनजालि। हे, बियो मानि मोदै? बे दुखुनि मोदै नङा अनजालि, बे खुसिनि मोदैसो। दानिया बुंदो। मानोना आं दानो थांलिया, पापायासो हारसिं थांसिगोन। मा? बहाथो थांनो होनलाङामोन अनजालियालाय? बिबार बारियाव थांनो होननानै बुंलांदों। खोमसिलायलांबाय, दाबो सफैयाखिसै। ड्राइभारखौ गारि लानानै आवगायनो थिनहरदों। ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा। बैलाय माथो सफैबायानो। मानोथो एफा गोबाव जाया अनजालि? लोगोफोरजों रायज्लायनानै गोबाव जादों। नाय आइ अनजालि, नोंसोर जाबाय हिनजावनि फिसा। एफा खोमसिलायजासे बायजोआव थायोब्ला जों न'आव थाग्राफ्रा बेसेबां दि उसुखुथु मोनो बेखौ जोंसो मिथिगौ। ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा। नों जुदि माबाफोर जायोब्ला जों नोंनि नोम्फानो मा होननानै फोरमायनो? हामबायसै, बबे नंथारै बाथ्राखौलाय एफाग्राब फोलावलाय लांथारखो? थांनो थां आइ अनजालि, आथिं आखाइ सुनानै रेस्ट लायदो। बाथ्राया ओरैनो बुंद्रायनाय नङा सेवारि, आं थार बाथ्राखौनो बुंदों। ओरैनोबा आदाया हार्ट उइक बेरामाव गोग्लैखादों। नोंनि नोमाया जेला बे संसारनिफ्राय आनज्रायलांदोंमोन, बै समाव नोंनि नोम्फाखौ खुनुरुखुमैसो फोथांना लाखिनो हादों। आरो दा डक्टरा बुंनाय बादिब्ला बेनि गोसोआव जेबो दुखु जोंखौ होनो थिनाखै। बेराफारसे रोदोमाबो रावनिबो खोथाखौनो खोनासंलिया आरो गाव मा जादों बेखौबो जोंनो फोरमायदों। थांदो थां अनजालि। मानसिखौ बुंलाखि एफाग्राब बुंनांगौ जाबाय। आं बिनि आखुखौ एसे सोलायनाय मोनदों सेवारि। हिन्जावनि फिसा बबे समाव खैफोदाव गाब्रगोन बेखौ रावबो बुंस'नो हाया। बे मालायखि बुजिनाय जायाखै होनबा? सिटियाव थालायलायनाय रोंखा राखा सिख्लायानो बबे मोजां बबे गाज्रि बेखौथ' मिथिजोब्बाय। आदै, आंनो गाबोन 5,000 रां नांगौ। आफाया हराखै नामा? रांखौ नों मोनगोन जादों, नाथाय नों गावखौनो एसेबां गाहायाव मानो हगारसारखो फिसा? आं बेफोरखौ जेबो मिथिया। आंनो रां नांगौ बास। मा जाबावगोन बे गथ'जों? गाव मा जादों बेखौबो जेबो बुङा आरो बिफाजोंबो थाहैया। मा जानो, मानसि गाज्रिफोरजों लोगो जाबाय नालाय जाखागोनानो। बेखौनोथ' बुङो, गाज्रिखौ बजबनो थाखाय दान्दिसेबो सम नाङा, नाथाय मोजांखौ बजबनो थाखाय मुगा मोनसेनिबो गोनां जानानै फैयो। मानोथो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो? जों बादि मानसिया मावाबा बोरैथो जालायखो आलायस्रि? मावाबानो जेबो राहा गैया। मा जादों आलायस्रि? आइया मा जानायखो? एसे खर' गिदिंनायानो।
सान्दुं गोसायाव खामानि मावदोंमोननो आंखौ दानिसो आदा खोथिया लेंना लायब्रबदों गावहा डाक्टरनाव थांबाय आयै मानो सान्दुं गोसायाव खामानि मावनांगौ जाखो आं जेबो जायाखै फिसा नोंसोरसो बाराद्राय सानो आसा नोंनि गुवाहाटियाव थांगोना माब्लाथो जाखो नोंखौ गारनानै आं बोरै थांनो आयै आं बुंदोंना आहा जेबो जायाखै ए सानाबो हाबनोसै माथो थां नों आलायस्रिखौ दोननानै फैदो नांलाया मादै आं हारसिं थांनो हागोन नाङा नाङा आलायस्रि हा माथो नायनानै थाखो थां दोननानै फैदो जागोन आइ थुदो आलायस्रि बिदिब्लालाय थादो मादै दे थांदो आलायस्रि मा नों मोजां मोनफेरबाय ओहोथ' आं मोजां मोनबाय आइ एम इन लाभ बा बेसे सुदेम थारैनो मोजां मोनलायनाया आइ लाभ अनजालि थारैनो दिनै जोबोद खुसि आं आलायस्रि फैला अख्राङाव बिलांदों आंनि गोसोआ बेसे समायना बिनि महरा मादि गोदै बिनि गाराङा थारैनो बियो आंनि जिउनि सुदेम फुंखा आलायस्रि हे मा जाखो आलायस्रि नों गाबदोंसो नामा Come on यार tell me what happened आं गाबाखै मेगनावसो माबा दैफोर हाबदों नामाथाय बोरो आच्छा बिदिब्ला आलायस्रि आं थांसै दे बिदिब्लालाय मानो गाबदों ना आं बेखौ मोजां मोनबाय बेसे समायना माय फेलेंगिरि थाबायनाया मेगन बेस्रां खावलाय फावदुर गुस्थि जारोरौ बाह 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 नोंसोर बेखौ मा खालामनो नागिरदों हगार लामाया लामाखौ हगारा जों मा खालामनो नों लाजिया नोंसोर बेबायदि लामा सामा सिख्लायदावनो लाजिनो जों ओंखायनो जों बेबायदि खामानिखौ मावदों बारा सांग्रां देखायनाङा जों जा थिनदों बेखौनो मानि मा नांगौ नोंसोरनोलाय नोंखौनो नांगौ सना जालिखौ गारियाव दिखां बेथ' आलायस्रिनि सेराव आलायस्रि जेबो जायाखैथ' आं नोंखौ दोनलांसै अलंबार मा दुम्फा नोंनि हिर'इना फुलाव दै लुगासिनो दं आं दासो नुदों नंगौ नामा नङाबाखि ओरै बुंनो आरा र' बिदिब्ला नोंसोर थाथ' आं फैगासिनो दं हो मा जाखो दुम्फा मा जानो मोजाङा लेलेखौ लोगो हमथांदों अ बिदिसो आइदै सोर फैदों मा खोलैजोब जाखै बेलाय हाबा जानायखौ सिन्थायनो लाइन मारिनाय होद
नों मानसिखौ फोथैगोनलै मा जाखो मा जाखोसो होनदों साला मेगन बेरनाय खाना मानसि सिनाय रोङै आच्छा दा जेखि जादोआ अनजालिखौ बोरै लोगो हमनो हागोन एसे सानलायदोब्रा आं हले बे बाराव गैया दै दिनैनि जाबायदि जाबाय रब्रा दुम्फा एसे आइडिया साननो होना ना नङा नोंथां आं हले बे आयदा सोबनायखौ बारा मोजां मोना दे हले गोबां फ्लप जाखांबाय रना दुम्फा एसे साननो हो दे सान आं मोनसे आइडिया होनो हायो मा पिकनिक येस पिकनिकनि बादै अनजालिखौ लोगो हमनो हानाय आरो जेबो राहायानो गैया अबसे बे बाराव आइदिया बारा गाज्रि जायाखै नुदों नों आंनि आइडियाखौ नोंनि बायदि फ्लप आइडिया नङालै आच्छा बिदिनो जाथोंसै एलै आं नायबोद्रै मोनजाबानो जाबाय